आदसा नोंनियाव हौवानि माल दंना हिन्जावनि माल दं होननानै सोंदों बिथाङा एबे डाइरेक्सन ब्लग बिथाङा सोंदों आरोना आंखौ बेफोरबायदि माबा कुइसन खालामदों ओमफ्राय आं हाय हेल' लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेरावहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनैनि भिडिअ एसे इन्टारेस्टिं जागोन आरोना मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोना बे आंनि थाम्बनेलाव नायनानै एसेब्लाबो मिन्थिखाबाय जानो हागौ भिडिअआ मानि थाखाय आरोना नोंथांमोनाथ' आं जिद' थाम्बनेलाव होनाय बे मानसिखौथ' नोंथांमोना बयबो सिनायखायो आरो रावबो मानसियानो सिनाय गैया आरोना बिथांखौ बिथां गावदां दैमारि होननानै बुङो आरोना बिथाङा हिन्जावबो नङा हौवाबो नङा आरोना बिथांनि थाखाय आं मोनसे भिडिअ लानानै फैदों नोंथांमोननि सेरावहाय माने भिडिअआबो एसे इन्टारेस्टिं आरोना कमेडियान सिस्टेमबो लोगोसे साननो गोनांबो बाथ्रा बिथाङा गावनि फारसे मोनसे क्लियारिफिकेसन होदो मानो होननानै बुङोब्ला बिथाङा गावनि फेसबुकाव मानसिफोरानो माने बेखौ मेसेज खालामबाय थादोंमोन आरोना नोंथांनियाव हिन्जावनि माबाया दङ ना हौवानि माबाया दङ होननानै आरोना स' बिदिब्ला बिथां गावदां दैमारिया गावनो गावनि खुगाजोंनो बे बाथ्राखौ फोरमायदों आरोना जिथु गावनियाव दङ बे हिन्जावनि ना हौवानि आरोना थ' होमब्लालाय लोगोफोर नोंथांमोना खोनासंलांबाय थादो अब्ला बिनि खुगाजोंनो नङा होमब्ला माबायदि बाथ्रा फोरमायलांदों आदसा नोंनियाव हौवानि माल दंना हिन्जावनि माल दं होननानै सोंदों बिथाङा एबे डाइरेक्सन ब्लग बिथाङा सोंदों आरोना आंखौ बेफोरबायदि माबा कुइसन खालामदों ओमफ्राय आं बिथांनि सायाव आं एन्सारखौ हरनोसै आरोना ओमफ्राय माने आंनाव मा होनबावनांगौ जाखोथाय आङो हौवानिसो दं आरोना आंनाव हौवानिसो दङ ओमफ्राय थेवब्लाबो आङो माने बिराद डिस्टार्ब मोनो आरोना बे मोनसे बुस्थुखौ बेखायनो आङो बेखौ माने दख'ना गानबाथाय दोनथ'यो आरोना सम सम दख'ना गानबाथाय दोनथ'यो आरोना सम सम माने ओरैबायदि बायो आङो बे मोनसे बुस्थुखौ ओरैबायदि बायो आङो ओंखायनो सम सम दोनथ'यो आरोना कुछ समझे दया हाँ सर इसका मतलब है इसका मतलब है थ' लोगोफोर भिडिअआ बेनोमोन नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजि मोनबाय जानो हागौ आरो जायफोरानोखि बुजि मोनाखै बिथांमोना अननानै रिपिट खालामनानै नायफिननो हागोन अब्लानो बुजि मोनगोन आरोना होमब्लालाय लोगोफोर नोंथांमोना दायो बिथां गावदां दैमारिनिफ्रायनो बाथ्राखौ खोनानो मोनबाय बा मोनथिनो मोनबाय आरोना दायो नोंथांमोनाथ' बयबो मोनथिखाबाय बिथांनि जिथु खुगानिफ्रायनो बिथां बुंनाय बाथ्राखौ खोनानानै नङाब्ला बिथाङा हिन्जाव ना हौवा एखनब्ला मिनिनोबो ओंखारो एखनब्ला दुखुबो नांथाव मानो होनना बुङोब्ला बिथाङाथ' जोबोद खस्थ'यै थानो गोनां जायो बा गावखौ बेफोरबायदि खालामनो गोनां जायो आरोना स' जेखियानो जादोंला नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोब्ला प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लाइक एन्ड कमेन्ट शेयार खालामना होदो जोबनायाव नोंथांमोना बेल आइकनखौबो दाबायलांदो आरोना स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअआव फिन खेबसे लोगो मोनफिनगोन बाय बाय